दिनै गासै आसामनि बर'नि जायफोर माने गागि माने आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोन आरो माहारिनि गुबुन गुबुन फोथाराव खामानि मावनाय सिनियर मानसिफोर जायफोर गुबुन गुबुन बिथिङाव जथेस्थ अभिज्ञ बिथांमोनखौ हांख्रायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि मोन 25 माने माहारियारि आफाद आरो गौथुम धोरोमारि गौथुमनि मददनि गेजेरजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बे अडिट'रियामाव मोनद' हारिखौ जि एसटि होनो थाखाय जि आसाम सरकारा 29 माने नभेम्बराव जि रिकमेन्डेशन ले खालामबाय आरो बे रिकमेन्डेशननि आधाराव बर्तमाननि ट्राइबेलनि जि अस्तित्वनि जि मोनसे खैफोद बा अलखदनि सम बे रिकमेन्डेशनाव जिफोर खोथाफोरखौ लिरदों बे खोथाफोरखौ लानानै दिनै जों गुवारै गोथौयै सावरायदों कारन सिसिट'आ हिसाबै मोन 14 ट्राइबेल आफादफोरा 45 लाख ट्राइबेलखौ रिप्रेजेन्ट खालामनाय हिसाबै 22टा आफाद मोन 14 माहारिनि जोङो खौसे खामानि मावदों आरो बे रिकमेन्डेशनखौ जोङो दाख्लैबावै जोङो अलरेडि सावनायबो जाबाय आरो गोबां माखासे प्रटेस्ट जोंनि प्रग्राम दङमोन नाथाय इन दा मिन टाइम आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा केबिनेटनि गेजेरजों खावलायनानै ग्रुप अफ मिनिस्टारनि चेयारमेन डक्टर अनुज पेगुजों रायलायनायनि थाखाय मोनसे बेबस्था खालामबाय 4 डिसेम्बराव ग्रुप अफ मिनिस्टारजों दुलाराय बर' फरायसा आफादाबो बाहागो लादों आरो गासै सिसिट'आनि आफादफोरनि बाहागो लानायजों मिटिङा जानानै थांबाय 2 घन्टिया सावरायनायाव जोंनि जिअएमनि जिखिनि रिकमेन्डेशन माने मोनथाम कमिउनिटिखौ एसटि प्लेन खालामनाय मोनब्रैखौ एसटि भेलि खालामनाय दा बेखौ लानानै जों अबजेक्सन होदों बेखौ जों मानिनानै लायाखै होननानै जों फोरमायदों आरो मा कारनाव जों अबजेक्सन होदों बिनि डिटेल बिथं खोथाफोरखौ जोङो बेखालि बिथांनो फोरमायदों दा खोथाया जाहैबाय जे बर' हारिया गावनो मोनसे उदां आरो आबुं हारि हिसाबै आरो जुगे जुगे जोङो जोंनि अधिकारनि खोथाखौ लानानै हाबा मावबोनाय हिसाबै जोङो जाहाथे कुनु कारनाव सोरखौबा एसटि होनो थांनानै थाखानाय एसटिनि जि जोंनि जि क्षमता जोंनि जि अधिकार जोंनि राजनितिक माने एरेन्जमेन्ट जोंनि एडमिशन जोंनि साख्रि बाख्रि कुनु कारनाव जाहाथे खति जाया कारन नेशनेल लेभेलाव एसटिया मोनसेनो 7.5 बे मोनसे थोरसियाव गासै 2 कौटियाबो दा हाबगोन आरो बे हिसाबै अल इन्डिया लेभेलनि आइआइएम आइआइटि एम्स अल इन्डिया लेभेलनि बेंकिं रेलवे स्टाफ सिलेक्शन कमिशन यूपीएससी बे गासैयावबो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बा सेन्ट्रेलनि जिखिनि इन्स्टिट्यूट दङ कलेजफोर दङ बेयाव जों एफेक्ट जाजोबगोन आरो स्टेट लेभेलाव पलिटिकल रिजार्भेशनाव लवार आसामनि बिटिसिनि 6टा एसेम्ब्लि आरो राभा आसाम काउन्सिलनि 3 एसेम्ब्लि 9टा आपार आसामाव मिसिङाव 2 दङ बे 13टाया एफेक्ट जाजोबगोन दा बेखायनो बे अधिकारफोरखौ लानानै जोङो दिनै बर' माहारियारि आफादफोरनि गौथुमजों लोगोसे गासै इन्टेलेक्सुवेलफोरनि मतामत फिउचार कर्स अफ एक्सना मा जागोन कारन जोङो से दाननि उनाव गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनानै जोंनि फाइनाल रिकमेन्डेशन साजेसनखौ जों होगोन आरो बिथांजों सावरायगोन भारत सरकारनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांजों सावरायनायनि थाखाय जों दाबि होदों आरो जाहाथे कुनु कारनाव थाखानाय एसटिनि माने जि अधिकार बे अधिकारा खैफोद अलखद बा धंस जाया आरो एसटि भियानो जा सोरबा पियानो जा बे मोनसे आमब्रेलायावनो फैबाय एसटि माने एसटि मोनसे साथायावनो फैबाय जों बुंनो मोनसे अबिसियावनो रिजार्भेसन हो अबिसियावनो बिथांमोननो स्पेशल पलिटिकेल राइट्स हो खिन्थु दिनै एसटि भियानो खालाम माबा मोनसे पियानो खालाम अलमस्ट बियो एसटिनि कटायावनो फैबाय एसटिनि बेन्दोङावनो फैबाय दा बेखायनो दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो गोथौयै गुवारै सावरायगोन आरो दा जिफोर थासारिफोर जाबाय थादों पलिटिकेलि बिनि सायावबो जों गोथौ आरो गुवारै दिनै सावरायगोन